खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जुबिन गार्ग थैनायाव बिथांनिनो मेनेजार सिद्धार्थ शर्मानि आखाइ थानो हागौ होननानै बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा लाख लाख रायजो राजाफोरजों लोगोसे आर्टिस्टफोराबो जुबिन गार्गनि मेथाइ आरो भिडिअफोर जायफोरखौ इउटिउब स्पटिफाई एपल मिउजिक जिअ'7 गाना आरो गुबुन गुबुन एपफोराव एंगारनाय जादों बेनिफ्राय रयेलिटी बा रां आर्जिनायखौ जुबिन गार्गजों लोगोसे मेनेजार सिद्धार्थ शर्मायाबो समानै मोनफायोमोन जेराव मिउजिक एलएलपि नि मुङै रांखौ मोनोमोन नाथाय मिउजिक एलएलपि नि डाइरेक्टरा सानै जुबिन गार्गजों लोगोसे सिद्धार्थ शर्मायाबो डाइरेक्टर बेनिखायनो इउटिउब स्पटिफाई आरो गुबुन गुबुन एपनिफ्राय आर्जिनाय राङा सानैनियावबो समानै हाबोमोन बेखौ रिपर्टआव मोननाय जादों जायनाखि जुबिन गार्गनिया नर्थ इस्टजों लोगोसे गासै बुहुमावनो फेन दं बेनिखायनो मोनफ्रोमबो बोसोराव खौथि रां आर्जिनो हायो होननानैबो फोरमायथियो जुबिन गार्ग थैनायनि उनाव जुबिन गार्गनि भिडिअ बा मेथाइफोरखौ बांसिनै खोनासंदों बेजों रां आर्जिनाया गोबां गुन बांगोन आरो बेफोर राङा सिद्धार्थ शर्मानावनो हाबजोबगोन होननानैबो फोरमायथियो जुबिन गार्गनि मेथाइ आरो भिडिअनि गेजेरजों आर्जिनाय राङा सिद्धार्थ शर्मानियाव थांनायखौ जाहाथे बन्द खालामो आरो सिद्धार्थ शर्मानियाव जाहाथे गोख्रों नायबिजिरो बेनि थाखायबो दाबि खालामो जुबिन गार्गनि भिडिअ बा मेथाइफोरनिफ्राय जेसेबां रां आर्जिनाय जायो बेफोरो जाहाथे जुबिन गार्गनि नखरनि सोद्रोमाफोरनावनो थायो बेनि थाखायबो दाबि खालामो गोबां सुबुंफोरानो जुबिन गार्गजोंनो गोबां मेथाइ रोजाबफानानै मुंदांखा जानो हानाय प्रियंका भरालीआबो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौनि थाखाय दाबि खालामदों जुबिन गार्गनि जि रोजाबनाय मेथाइ बा भिडिअफोर बेनि रयेलिटिस बा राङा सासे मेनेजारनि आखायाव थानो हाया जुबिन गार्गनि मेनेजारनि खामानिया मेनेज खालामनाय बा सामलायनायसो जुबिन गार्गनि जि मेथाइफोर बेखौ जुबिन गार्ग बिथाङानो सोरजिदों बेयाव मेनेजारा रयेलिटिस मोननो हानाय बायदि जेबो खालामाखै बेनिखायनो बेनि सायाव नायबिजिरनाय जानो नांगौ आरो बेफोर राङादि गुबुननियाव थांगासिनो दङ बेखौ नोजोर लाखिनो थाखाय रावबो गैयामोन नामा बेयो मोनसे गिदिर खोथा होननानैबो बुंथियो प्रियंका भरालीआ गिख्रंथाव जाथाय हानि सिमाखौ लानानै गोबौ सिखाजों सोमदोन समफ्रामारिखौ गाज्रियैनो दानख्लाबनाय जाथाय सानजा पाथाबारियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया हा हुनि सिमाखौ लानानै जितेन बरगयारी बिजेन बरगयारी देखालाल बरगयारी आरो गणेश नार्जारी मुंनि सुबुंफोरा बरफोथार गामिनि सोमदोन समफ्रामारिखौ आथिं आखाइ खर' फेन्दा जेरावबो गाज्रियै दानख्लाबदों होननानै फोरमायथिदों जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला जितेन बरगयारी आरो सोमदोन समफ्रामारिनि गेजेराव हानि सिमाखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन बेनि अनगायैबो सोमदोन समफ्रामारिनि हायाव थानाय दंफांखौ दानफायनानै फानदोंमोन बेफोर गासैबो जेंनाखौ लानानैनो रायज्लायनो थाखाय सोमदोन समफ्रामारिखौ लेंहरदोंमोन आरो लेंहरनाय लेखायै बिथाङाबो फैदोंमोन बेयावनो जयैनो हासिम थांबाय थानाय समावनो लामायावनो दान्थे बिदान्थे जादों जेराव सोमदोन समफ्रामारिखौ सिखाजों खर' आथिं आखाइ फेन्दाफोराव गाज्रियैनो दानख्लाबदों होननानै फोरमायथिदों जोबोद गाज्रि थासारियावसो सोमदोन समफ्रामारिखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों जिउ थागोन ना थाया बेखौ बुंनो हाया होननानैबो फोरमायथियो ओजोंहाय सोमदोनखौ बुथारनो नाजानाय दानख्लाबनायनि दायाव बिफा जितेन बरगयारीनि फिसाज्ला बिजेन बरगयारी आरो देखालाल बरगयारीखौ पुलिसा हमबाय नाथाय बिजामादै गणेश नार्जारीखौ पुलिसा दासिमबो हमनो हायाखै गणेश नार्जारीखौबो जाहाथे पुलिसा थाबैनो हमो बेनि थाखाय गंथाम गामिनि रायजो राजाया दाबि खालामो आरो दायनिगिरिफोरनि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो दाबि खालामो मानोना दुथांफोरा बेबायदिजोंनो लोब्बा दंखायो आरो समाजजों जेबो लोब्बा गैया होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया गाबोन अखानायैब्लानो जागायजेनसिगोन जाय सानखौ बिटिसिनि लाख लाख सुबुंफोरा नेनानै दङ माखासे दावराव दावसिनि गेजेरजों बिटिसि बिसायख'थिया जोबनानै थांबाय नाथाय बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जाबावदों सराइबिल ब्लक इउपिपिएलनि मावख'खौ सावनाय जाथाय जादों सिगांनि समावबो अदेबानि बिसायख'थिनि समावबो गसाइगाव टाउनाव बिसायख'थिनि गंनै मावख'खौ सावनाय जाथाय जादोंमोन होननानै फोरमायथियो इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो दा बिसायख'थिनि उनावबो मावख' सावनाय जाथाय जाबावदों होननानै फोरमायथियो पेट्रल लुनानै सावनो नाजानाय जादोंमोन आरो बे समाव मावख'आव सानै सुबुङा उन्दुगासिनोबो दंमोन होननानै फोरमायथियो राजखान्थियाव जेननाय आरो देरहानाया थायो नाथाय बेबायदि खालामनाया मोजां जायाखै बेयाव मोननै मोनथाम बेरेखा दोलो दङ आरो जाय दोलोआ गोख्रों बिसोरनो बेबायदि खालामदों जानो हागौ होननानै सन्देह फोरमायो आरो बेनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय 24 घन्टानि गेजेरावनो जाहाथे आयेननि गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखाङो इउपिपिएल दोलोनिफ्राय
सिंगापुराव नर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवल खुंग्रा बा अर्गानाइज खालामग्रा श्याम कानु महन्तखौ ब्लेक लिस्ट खालामबाय आसाम सरकारा। श्याम कानुजों लोगोसे बिथांजों लोब्बा थानाय जायखिजाया आफादफोरा दानिया आसामाव जेबो फेस्टिवल बा प्रग्राम खुंनो मोननाय नंला। बिथांखौ आसामाव जायखिजाया हाबाफारि लानायाव होबथाबाय आसाम सरकारा। बेनि अनगायैबो आसाम सरकारा जायखिजाया रां फोसावथाय बा स्पन्सरशिप बो होनाय नंला होननानै फोरमायबाय। भारत सरकाराबो जाहाथे श्याम कानु महन्तनो हाबाफारि खुंनायनि मुङाव रां होआ, फोसावथाय बा स्पन्सरशिप होआ, बेनि थाखायबो भारत सरकारखौ खावलायगोन होननानै फोरमायथिबाय आसाम सरकारनिफ्राय। नाथाय श्याम कानु महन्तखौ ब्लेक लिस्ट खालामोब्लाल' जानाय नङा होननानै गोख्रों राव होदों एक्टर रबि शर्माया। आसाम सरकारा श्याम कानुखौ ब्लेक लिस्ट खालामनायनि सिगांनो आसामनि रायजो राजाया गोसोजों ब्लेक लिस्ट खालामखादों। गुबै खोथाया बेसो आसामनि सम्पदखौ खोमानांनायनि उनावबो नर्थ ईस्ट फेस्टिवला सिंगापुराव जादों। साननैबो बन्द लाखिनो हायाखै। बेनिखायनो बे फालांगियाव सोर सोरनि आखाइ दं बेनि सायाव नायबिजिरनो नांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामो रबि शर्मा बिथाङा आरो जुबिन गार्गनि पस्टमर्टेम रिपर्टखौ बयनिबो सिगाङाव फोसावनानै होनो थाखायबो खावलायो। जुबिन गार्गआ थांनानै थानाय समाव गोबां गेदेर गेदेर खोथाफोर बुंलांदों, जायनि थाखाय बिथांनि थैनायनि सानाव हिन्दु मुस्लिम नागिरनानै मोनाखै आरो जों बे खोथाखौ बयनिबो नखराव लांनो नांगोन होननानै बुंथियो रबि शर्माया। समाज बिजोङाव गोसारदों मोनसे सांग्रांथि। कक्राझारनि फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफाफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथिया समाज बिजोङाव गोसारदों, जेराव कक्राझाराव हिन्जावसाफोर थानाय न' भारानि बायजोआव सासे सुबुङा सासे हिन्जावसाखौ होसोनानै हमजानाय जाथाय जादों होननानै समाजाव गोसारदों आरो सुबुंखौ हमनो हानायनि उनाव सुबुंनिफ्राय हिन्जावसाफोरनि मुं फारिलाइ, फन नाम्बार आरो थंफोर मोननो हादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो हिन्जावसा फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफाफोरा जाहाथे सांग्रां जायो, बेनि थाखाय सांग्रांथि फोसावनायखौ समाज बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। हिन्जावसा फरायसाफोर जायफोर स्कुलाव थांलाय फैलाय जायो आरो जायफोर टिउसनाव थांलाय फैलाय जायो बिथांमोना जाहाथे सांग्रांथि जायो, लोगोसेनो बिमा बिफाफोराबो जाहाथे सांग्रांथि जायो, बेनि थाखाय खावलायनायखौ समाज बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मानास नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। मानास गेटनिफ्राय लानानै बासबारि रेन्जसिम मैदेराव गाखोनानै रेलि खालामनानै बेखेवनानै होनाय जादों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि CHD सुमन महापात्रा बिथाङा रिबनखौ हास'नानै मानास नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। मानास हाग्रामानि समायनाखौ नायनानै दावबायारिफ्रा रंजानाय लाफैनो हासिगोन होननानै फोरमायथिबाय CHD सुमन महापात्रा बिथाङा। 77थि नेशनेल फिल्म एवार्ड 2025खौ गथायनाय जाबाय। प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनि आखाइजोंनो निउ दिल्लीनि बिगियान भवनाव होनाय जाबाय। जवान सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय शाहरुख खान आरो 12 फेल सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय विक्रान्त मेसि बिथांमोननो बेस्ट एक्टर अदेबानि साबसिन फावखुंगुरनि बान्थाखौ होनाय जादों। ओजोंहाय मिसेस चेटार्जी भार्सेस नरवे सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय रानी मुखार्जी बिथांनो बेस्ट एक्ट्रेसनि बान्थाखौ होनाय जादों। लोगोसेनो भिडिअ विनोद चोपड़ा बिथांनि 12 फेल सावथुना बेस्ट फिचार फिल्म बान्थाखौ मोननो हादों आरो हादरनि जौसिन सावथुननि बान्था दादा साहेब फाल्के एवार्डखौ मोहनलाल बिथांनो होनाय जादों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949999। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।